फुंनि ओंखाम जानोसैलाय नै जोंहा लोगोफोर मा थाय ओंख्रियाबो जोगोनारजों सयाबिन बेथिं थाइबें गोथां हानाय आरो पियासजों आरो नै इथिं भिन्दि भाजा आरो बैलाय मा जालायखो नाफामबो दंलायबावो नै फुंनि बोथिसेखौ जानोसैलाय आरो नै गथ'फ्राथ' स्कुलाव थांजोब्बाय दा सानैल'सै जोंहा बोराय बुरै गोथाव जादोंना जायाखैलै जोगोनाराबो गोथावानो गोथाव मोनदोंना मोनाखै गोथावानो नोंथ' नाफाम जाखाया दा जानो बायो आं नाफामखौ ओंखाम जादो गोथावानो लोगोफोर बेयो नाफाम बेयो जाया आरोना नाफामखौ नाफामा न'आवनो बानायनाय ना गोथावना जोगोनारा गोथावानो बायनायसोमोन ना जोगोनाराबो मिरामिससोलै लोगोफोर जेबो गैया रावबो गैया जों सानैल' गथ'फ्रा स्कुल थांजोब्बाय फुङावनो जाहोनानै थिनहरग्रोबाय आइ आफायाबोथ' गैया दाखालिनो आलासि जाहैदोंमोन आदामोनहानाव ओमफ्राय दिनै सफैगोनदां आरो दा सफैथ'वाखै माने दिनै फैनो होनदोंमोन दा फैगोन नामा दा रावबो गैथ'ला जाहैबाय आरो थाइबें गोथां माने